हेल' एभ्रिवान दिनैनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायहरलायबाय लोगोफोर। ओमफ्राय आं दा दंफैयो दैमुगुरि शिब मन्दिराव। ओमफ्राय बावहायनो दिनै फुजा दङ। ओमफ्राय मानि थाखाय फुजा होगोन बेफोरखौ मिन्थिनानै लानि जों। नायबानो जाबाय, मन्दिराथ' बेनो। दिनै मानि थाखाय जमा जादों लांबाय थादो लोगोफोर। सिगां सिनायथि होग्रोदो आमाइमोननि। आं नैबे दैमुगुरिनि साखानिनो पुर'हित। गामिया आंना कुसुगावनि सा इस्टागामपुर आरिसपारा। आंनि बिबाना गुरुजों होलांजानाय पुर'हित। दा आङो नैबे दैमुगुरि साखाखौनो आङो गोसोआव थांस'नि थाखाय कर्मखौ मावलांनो थाखाय आंनो जेरैबायदि गुरुआ बिबान होलांदों, दा बिबान होनायजों लोगोसे गावनि अबित्र समखौ लानानै गाव दिनै बे बुहुमनिफ्राय नागारलांबाय। दा बिनि थैनाय साना जाहैबाय थांनाय 2018 फेब्रुवारियाव बुधबार दिनमोन। दा बे समनिफ्राय जोङो बाबा गुरु मतिलाल बाबानि दिनै रुंसारि सानखौ जों दिनैसिमनि गेजेराव जोङो खुंबोनानै जोङो 7थम जाबोबाय। दा बे 7थम जानाय रुंसारि सानाव जोङो दिनै साफ्रोमबो जों भक्तफोर गाजा गोमजायै जोङो खुंफानाय जादों। आरो बे खुंफानायनि समाव जोंहा नुजाफैनो हादों दिनै पुर'हित बाबा 3। बेजों लोगोसे जोंनि गुरुनिबो गुरु बे रुंसारि सानखौ फालिनायाव जोंनो बे साखानि जानानै जोङो दिनै आफाद नेहाथारिजों लोगोसे जोङो जयैनो दं। रुंसारि सान फालिनायाव जोङो बिथां इउटुबारा बुंनो थाखाय खावलायदों हिसाबै बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय। आं दिनै बेखिनिखौनो बुंनानै आंनि बुंनांगौ बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय। रिसोमगुरि गसाइगाव रिसोमगुरि गामिनि रबिराम बसुमतारी। दिनै आं बे कुसुगाव दैमुगुरि बाथौ शिब धोरोम मन्दिरनिनो गाहाय नेहाथारि बिबानाव दङ। दिनै जोंनि दिखा गुरु बाबा मतिलाल बसुमतारी रुंसारि जालांनाय सानखौ फालिफुंनो होनानै जों दिनै जोंजों लोगोसे गोबांथार जोंनि गुरु बाबा दिखा होलांनाय भक्त बिथांमोनाबो दिनै सफैदों। जों गाजा गोमजायैनो दिनै जोंनि रुंसारि गुरु बाबा मतिलाल बसुमतारीनि रुंसारि सानखौ जों दिनैहाय फालिफुंबाय। दा जों दिखा लानाय भक्त हिसाबै जोङो दिनैहाय बाथौ शिब धोरोम अर्थात गावनि कुल धोरोम बाथौ धोरोमावनो जोंहा गुरु दं हिसाबै जों गुरुनि दिखा लानानै जों जोंनि थांनानै थानाय जिउखौ जोङो गुरुनि नेम निथि बायदियैनो जेब्लायबो दैदेनलांबाय थागोन आरो जेब्लायबो जों खुलुमलांबाय थागोन होननानै दिनैनि बे गुरु रुंसारि सान फालिनायजों लोगोसेनो दिनैहाय फंनैसो दिनै बिबुंथि लाखिनो एबा इउटुबारा जोंनिफ्राय रिपर्ट बिनाय बायदियैहाय दिनै बेबायदियैनो जोङो रिपर्टखौ होनाय जाबाय। गोजोननाय थाबाय आमाइमोननिसिम दिनै बिबुंथि होनायनि थाखाय। बारो राशि 15 जेठी 2 पक्ष 27 नक्षत्र 33 कौथि देव देवी जानानै भारत हादराव हिन्दु हारिखौ नायग्रा खांग्रा गोहो सक्ति होग्राया नोंसिनावनो दंजोबलाय। दिनै नोंसोर 33 कौथि देव देवीखौ बाबा गामिजों नामजों
गित बिबुंथिफोरखौ लाखिनो थाखाय आङो दिनैहाय हरले हामनोखौनुवा जायोबा बाथौ शिब धोरोम हान्जानि मानगोनां पुरहित आफादनि आफादगिरि बिथां सुनिश्वर बसुमतारी बिथांखौ गावनि गेबें बिबुंथिजों जों साफ्रोमबो एखेबारे लेखा फरा लिरनानै हा दान बायदिसिनाफ्रा एखेबारे थायोब्ला आंनि दाय गैला फुजा जोबखांना ओंखाम जाबाय दासो ओंखाम जाबाय ओंखाम जानाय हाबाफारि भिडिअ' आबो